Bajai, bajai. Tôi cái nó kia ta không ra. Hasil dah kusi. Matu paglah selai. Oleh. Apa dia? Natai bai थांनाय बैसागुनि मेथाइखौ खननांगोन हाय. Này, cô được xin mời. Ấy bajai lay. बैसागु बोथोरनि जोंथि सिनाया लाबोदोलै गवा गलोंनोसै आं लै बाजै गवा गलोंनोसै आं फाग्लायाखौ ओइ बाजैलै बैसागु बोथोरनि जोंथि सिनाया लाबोदोलै गवा गलोंनोसै आं लै बाजै गवा गलोंनोसै आं मोदोनाखौ बाजै सोलाय सिख्ला मोजांनिफ्राय नोंनो साबसिनले बाजै नोंखौ नुजेनाब्ला सुख मोना बाजै नोंनाव फैग्रोआब्ला गोसोआ गोजोना नोंजों रायलायाबा राहा गैया बाजै नोंनानावा आंजोंलाय इनायनो समायनायखा गैबा जाया मानसियाबा ओइ बाजैलै बैसागु बोथोरनि जौथि सिनाया लाबोदोलै गवा गलोंनोसै आं लै बाजै गवा गलोंनोसै आं ओइ बाजै नोंनि बिनानावखौसो एसे मोजां मोनबायलां मालाय दंखायोहाय आगै खोथाखौ रायलायनो लुबैले आं बाजै सना नों नङाब्ला हासिफोर दङब्रा बाजै हाबाब अमा मेजेम बाजै जित खननाय गुफुरै गावदां दां बिखा फांदां दां आदै मद दाल दां जावलिया आं जावलिया नङालै बाजै हाबाब अमा मेजेम बाजै जित खननाय गुफुरै गावदां दां बिखा फांदां दां आदै मद दाल दां नुहराखै हनै रावखौ मिथियालां स्रां मिनिसो आं बाजै नोंनि महरालाय सिख्लाफोरनिख्रुइबो दाबो साबसिन बाजै नोंनि महरालाय सिख्लाफोरनिख्रुइबो दाबो साबसिन ओइ बाजैलै बैसागु बोथोरनि जौथि सिनाया लाबोदोलै गवा गलोंनोसै आं लै बाजै गवा गलोंनोसै आं न' लोंनानै माबार थांद' ओइ बाजैलै बैसागु बोथोरनि जौथि सिनाया लाबोदोलै गवा गलोंनोसै आं लै बाजै गवा गलोंनोसै आं गवा गलोंनोसै आं लै बाजै गवा गलोंनोसै आं गवा गलोंनोसै आं लै बाजै गवा गलोंनोसै आं बाजै आयो